सुदेम मा जाखौ मानो गाबखौ नोङो? रादाय आं माब्लाबाबो आरो नोंसोरखौ नुनाय नङा होननानै सानदोंमोन आङो। मा जाखौमोन नों जुदि फैयामोन आं नोंसोरखौ आरो माब्लाबाबो नुनाय नङामोन। बेखौनो सानखांनानै दुखु मोनदों आं, गिखांनाय मोनदों। जेबो नंला सुदेम, आं दंना, आं थानायावनो मानो गिदों? नों दङ। बेनिफ्राय रादाय गुथाला मोजाङै दंना? आरो आया अबाव दं बिसोरो? मोजाङै दंना बिसोरो? मोजाङै दंना? अबाव दं? नों लोगो मोनदोंना मोनाखै बिसोरखौ? दङ सुदेम, मोजाङैनो दं बिसोरो। नों टेनसन लानाङा, बिसोर मोजां जायगायावनो दङ। मोजाङै दंना आबादों आइजों? दासो गोजोननाय मोनबाय आङो। मोजाङै दं होननानै बुंनायखाय बेखौ सानफ्लांबाय दंमोन आङो, बिसोरबा मा जाखो होननानै। मोजाङै दंबा जेबो नङा दे। मोजाङै दं, बिसोरबो गासिबो मोजाङैनो दं। बेनिफ्राय नोंसोर आंखौ नागिरनो होननानै फैदोंमोन नामा? औ, आं नोंखौ नागिरनो होननानै फैदोंमोन। बेनिफ्राय बिसोर सानैखौबो लोगो मोनबाय। बिसोरबो फसिनानै दंमोन जांग्रावजों सनजिबजों। न'आव ज' उखुम सायावसो गाखोनानै दंमोन जेनथेन। बिसोरखौबो खाफाल मोजाङाव लोगो मोननायखायसो आं थांफ्लांनायखायसो, नङाबा बिसोरबो नोंबायदिनो फसिनानै दंमोन। औ बाजै, जोंखौबो रादायासो बासायदों। दिनै रादाया नङामोनब्ला जोंबो सोरगोआवसो सहैसिगौमोन। दिनै रादायनि थाखाय जों साथामबो बासिनाय बायदि जाबाय बाजै। र' बेनिफ्राय गामिनि मानसिफोराथ' गामियावथ' दै जाजोब्बाय। अबाव थांदों बिसोरो? अबाव थाहैदों? जों गामिनि मानसिफोरा दाराय गामियाव दंहैजोबो। बिसोर गामियाव दै जायाखै? जायाखै बिसोरनाव। दा जोंबो बेयावनो थांसै। औ रादाय, माबारै थांनांसिगौ। दैया माब्ला आरो बारायबावो फात्ता गैया जेबो। अखा हाब्लाथ' आरो बारायबावगोन दा। अबेनिफ्रायबा मा दै फैगासिनो, माबोरै थांनांगौ? औ माबारै थमादो, मोनाहांबाय। खोमसि जाबोला आरो जों जेबो नुनाय नङा। सुदेम, नों गसंनो नाङा, जिरायनानै था। बेलेन्सआ मिलायनाय नङा, साब्रैमानि जाबायना। दे जागोन दे। बेनिफ्राय जांग्राव, नोंबो जिरायनानै था, गसंनो नाङा। थारमाने आं सानदों सानै गसंगोन आरो सानै जिरायनानै थागोन, होमब्लाना बेलेन्सआ मिलायनानै थागोन। औ दे जागोन दे। थौदो होमब्लालाय। बेनिफ्राय अबे साइडथिं थांनो दा? दानि फैनायथिं थु। दानि फैनायथिं दैया बिराद धारलै। दहै मोननाय खिनिया बेखिं थांफिननो खस्थ' जागोन। बै खोला खर'खिं थांसै थु। खोलाखिं थांनानै जों डाइरेक्ट सर्टकाट खालामनानै बे गामिखौ सहैनो हागोन। बारि उनखिं बेखिनो थु, खोलाखिं थु। दे होमब्लालाय। आरो नोंसोर सानैबो, सुदेमजों जांग्राव, नोंसोर सानैबो आखाइजों बुबाय था दैखौ एसे एसे। सनजिबा जेखिं नाव जावलाङो बेखिंनो लांबाय था। नोंसोरबो एसे एसे बुनानै, होमब्लानासो थाब सहैगोन। नङाब्ला थाब सहैनाय नङा। दे जागोन। मोनथिला दे आरो आब', सानबेसेबा बेबायदि थाबावनो नांगोन। औ आगै, आंबो बेखौनो सानै सानै खर'आ गाज्रि जालाय लांसिगोन। मानसिनि जिउ माब्ला मा फैयो हमनोनो हायालै आब'। औ नंगौथ' र'। दाथ' जों माइरं बिनो थांनो नागिरदों दिनै। मानसिफोराबा आरो हरोना हरा। आरोबा मालाय सानबेसे बेबायदि हरबाय थागोन नङा होनबा? मालायनिलाय माबा सानै आंहा खर'फोरासो सायावसो टेनसनफोरासो दावखोलायलांबायहाय। प्रेसारसो उथिलायलांगोन आंहा दा। बेनोथ' आब', सानबेसे हरगोन मालायालाय? मालाय गामियालाय बेबायदि जाहोबाय थानो हागोन नामा? दाबा दैयाबा माब्ला रानो, दासो जाफुहांदों। सानबेसेबा सहायबावनांगोन आरो बेफोरखौ। औलै, थाइसे नया थाखाबो लाबोफानो हायासै। फैसाफोराबो बेबायदिनो बोहैलांजोब्बाय। गथ'फोरनि बिजाब फरायनाय मायबा मायबि बेसे मा बोहैलांजोबखो। औ आंबोथ' बेखौनो सानदों र'। दाथ' दै बानाया जाबायानो दिनै, साननैसोनि उनावथ' रानगोनबो। बे रानखांनायनि उनावथ' बेसे आरो जोंहा खस्थ' जाबावगोन। न'फोरखौ गोदानै खाबावनांगोन। बे जानाय लोंनाय मा खरसा, इसिंनि बुस्थु मायबा मायबि, खान्था साराय, गथ'फोरनि फरायनाय बिजाब मायबा मायबि गासैबोथ' बोहैना थांजोब्बायलै। बेफोरखौथ' आरो गोदानै जागायफिननांगोन, गोदानै बायफिनजोबनांगोन। बेफोरखौसो सानफ्लांबाय थादों आंबो। मानोबा न'फोरा मोजाङै
थाबानो जाबायहाय दै जाबाबो न'खौ जाहाथे गोदानै खाफिननाङा जोंबायदि गैजारोङि मानसियालाय न'खौलाय अबावथ' गोदानै खाफिनबाय थानो हानो नङा होमबा न'आ मोजाङै थाबानो हामगौ औ आब' न'फोरा गुख्लायबानो जाबाय थौ गोबावबो जाबाय एसे बिहैनोसै मा हरो मा मायो मनाबो गैया माथो आब' अबाव लागोन हरबोलालाय बेनोथ' दालाय लानोबो जेबोबो गैया जेबो नङा थौ बिसोरनियावनो जायनाव बियो बिनियावनो सोरनावबा मना गांसे बिगोनथ' बा बस्था बेखौनो हरा नामा हरगोनथ' उनाव होफिनगोन आरोलै दैबाना जोबबोला फै होनब्लालाय थांसै औ थांसैथ' मालाय बाखिफोरा मैगं खानो हरनाया मालाय थास' बिबार थास' बिलाइ माबा बि थास' बिसंफोरखौ खाखांबायानो खोमा औ मालाय थास' खानो हरनायफोरा मालाय मैगं खाखांबायानो खोमा जोंहासो रायज्लायनायावनो थांनोनो रोङासै दे थौदो माबोरै सासेयालाय अबाव थाबोखौ बायजोआव थांनो बियो ए दे आगै बुंहरदो सोरबा दंना गैया होननानै बुंनाय र' मानसि दंना गैयामोनलै सोरबा दंना गैया खोमा सोरबा दंना अ मामोनबा अ आगै जों माबालै बे दैबाना जानाय गामिनि सिनायगोना आंखौ सिनायमोन दं अ ओरैनो नुनाय मोनदों अ आगै जोंफोर एसे माइरं बिनो फैदोंमोनलै जेबो मोनजायाखै फुंनिफ्राय गथ'फोराबो राननानै दंना बेखौनो नोंसोर गामियाव फैनानै एसे बिनो होननानै फैदोंमोनलै ए नंगौ र' आं लायनि माइरं बेनिफ्राय आलुफोरबो लायोना आलु औ आगै अननानै जि हरो बेखौनो लांगोन अ दे र' लायनि आङो बेनिफ्राय मनाबा बस्था मायबा दंबा हरलै आगै उनाव होफैफिनगोन दे औ दे जागोन दे नुदों आब' आं होनदोंमोन ना हरगोन होननानै बे संसाराव मोजां मानसिबो थायो बयबो गाज्रि गोसोनि जाया आब' नुदोंना आलु लांनोना होननानैबो सोंदों आलुबो हरगोन बियो औ आगै मानसिया मोजां मार हरथोंसै दे जि हरो औ आनै देलाय अबाव बाबाया आया अबाव मानो फैयाखै दाबो मा होनना थगायबावनोदां बे गथ'खौ फैदों नै आं दानिसो दसे माने दानिसो फन खालामदोंमोन आङो दखानाव थांदोंनो मिथाइ लाबोनो मिथाइ औ मिथाइ नों मिथाइ जानो मोजां मोना चक्लेट लाबोगोन सिंग्रा लाबोगोन मायबा मायबि लाबोगोन नोंनो सोर लाबोगोन आबैना बाबा आखाइ मुलिसो जायो ए औ नों आखाइ मुलिसो जामारो ना दासो गोसोखांदों आङो आं नोंसिनि बाबाखौ आखाइ मुलिखौनो लाबोनो होदों नोंनोबो होगोन आङो आनै देलाय आनै नोंबो जादे नोंबो जानो हागोन राजा सना गुथाल सानैबो जागोन दे जोंहा दे Twinkle, twinkle, हनै मालाय हनै नायहरलाय रिंकि आब'आ गेलेबाय दं हनै आब' रिंकिजों थां गेलेथां आब' रिंकि दे मालाय आब' रिंकिया हारसिं गेलेबाय दङ गाबाखै थां आब'जों गेलेथां आनै आब' रिंकिजों गेलेनांगौ औ आब' रिंकि राजाया गाब्लाबा जागौमोन आयंआबो माब्ला फैयो आब' रिंकि नों मा खालायदों जेबो खालायाखै नोंसोर सानैबो गेलेदो बेयावनो दे आं फैगासिनो दे जेरावबो थानाङा दे बेयावनो गेलेदे बिमायाबा मा खालायखौ सहैखौसो ना माखौथाय सानैनाबो माथो फनानो नांला खिन्थाहरगौमोन आङो सुदेमाइखौ मोनबाय होननानै बिजामादैया फन खालायनानै खिन्थाहरदों दाबा अबाव थांखो बियो थांनोबा हादोंना हायाखै ना सहैखौसो बिफा हनै फैबायबो खोमा हे मा जाखो बिमा एसेबां थाबनो फैफिनबाय गैया बिफा थांनोनो हायासै जोङो
मा थांनो हायासै मानो बिफा आइमोननि गामि मोननायनि सिगांनो लामायानो गुख्लाजोबदो थांनोनो लामा गैला आलाय सिलाय जाजोबदो आं नुनानै बेसेबा दुखु मोननानै फैदों बेसेबा दै बानायानो गिदिरथार जादों गुख्लाजोबदों दै गोजा जायगायानो हे नंगौ औ बिफा बिसोरबा दा माबोरै दङ मोजाङै दंना गैयाबा बिसोर मोजाङै दं दे बिमा नों गाबनांला सानबाय थानांला नै दानिसो बिजामादैया फन खालामनानै खिन्थाहरदों सुदेमखौ मोनबाय होननानै मा बिफा बिसोर मोजाङै दंनो मोजाङै दंनो बिजामादैया खिन्थाहरनो नामा औ बिजामादैया खिन्थाहरदों आधा घन्टासो जाबाय नोंखौ बेसेबा फन खालामबाय दङ नोंसिना फनानो नाङा ए दे हामबाय दे बिसोर गासैबो मोजाङै दंब्ला बेखौनो टेनसन जाबाय थादोंमोन आङो मा जाखो मा माखो होननानै ए भगबाना बासायबाय दे आंनि बेनिफ्राय आबा सनजयनो खोन्थाहरबायना नोङो बि आरो नागिर थांगोन लामाफोरानो बायग्लाजोबनाय हे दिनै खिन्थाहरनाय खिन्थाबाय दे बिमा आङो सनजयनोबो खिन्थाबाय अ गाबा आब'सो आब' रिंकि बुनायखौनो गाबबाय नोङो आब' बुनायखौनो गाबबाय हामा आबा गाबनो हामा आइ फैबायना गाबालै आबा ओंखामबो उखैबाय खोमा गथ'आ फुंनिफ्रायनो जेबो जायाखै बियो स्कुलावबो ओंखाम जायालासिनोसो थांदोंमोन ओंखाम उखैबाय बियो थां मायबा लायथां दखाननिफ्राय आबा गुथाल मा जानो नोङो हो मा जानो आबा नोङो थौ दखानाव थांनो ना आंजों थौ ओंखाम उखैदोंना नोङो थौ मायबा जानानै फैगोन दखानाव थौ आबाया अबाव थांदो आबा आबायालाय औ आयालाय अबाव थांखो गथ'खौ गारनानै बेबायदि अबाव थांखो आया नों मिथिगौ आबाया अबाव थांदों आबैखौ नुनाय ना नोङो हा अबाव आबाया ओंखाम संगोन आबाया माइरं लांदो ओंखाम अ मोनाबायबो ना आया ओंखामफोरनि जगार खालामनोसो थांदों ना मायथाय औ बेयावनो थांदों खोमा गथ'आ उन्दुनो ओंखारबाय बियो दे आबा उन्दु दे उन्दु आं लानानै फैनि मायबा जागोन बियो फुथ' बिखौ दसे औ थाब फै नोङो दे जागोन दे